जाम्बी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सायखं सावथुनखौ नायनो थाखाय होंगो दोंगो जादों सनितपुर जिल्लानि 12 माइल गामियाव। देग्लायनि गोदानै बर' सावथुननि गेजेराव साबसिन बयजोंबो नायजानाय बर' सावथुन महरै नुनो मोनदों जाम्बी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सायखं सावथुनखौ। थांनाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालुकफं हालामनि 12 माइलाव दिन्थिफुङो आरो सायखं सावथुन दिन्थिफुंनायनि गेजेरावनो बाहागो लाफैदों DID लिटिल मास्टारनि देरहासार जानो हानाय मुस्रि नबजित नार्जारी बिथाङा। बिरफुं बर' बिथाङा बुंबावदों दि आं हारिखौ जौगानांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै आं रायजो राजानि अनसायनायखौबो मोननो हादों होननानै बुंथियो। सनितपुराव फैनानै जोबोद मोजां नांबाय आरो दिनै सायखं सिनेमानि माबा थियेटार माने देखायगोन खालि आंनिबो नायनो मन जादोंमोन खालि आं नायनो मोना कारण आंनि गाबोन माने स्कुल थांनांगौ आं बिनि थाखाय आं दिनै सायखं सिनेमाखौ नायनो हायासै अब्लाबो आं रायजोफोरखौ बुंबाय बिथाङा सायखं सिनेमाखौ नायनो आं बिथांमोनखौ खावलायबाय। आं एक्चुअली मेनि थेंक्स बिरफुं बर' बिथांनिसिम राङापारा हालामनिफ्राय सनितपुर जिल्लानिफ्राय बियो प्राय सिनेमा बानायगासिनो दं आरो जोंनि बर' सिनेमानि जायफ्रा माने हेलेना मोनबादि आर्टिस्ट आरो अम प्रकाश मोनबादि आरो जेसास मोनबादि डाइरेक्टर टेकनिकेल लाइनावबो बिथाङा खोब प्रफेसनेलि मानसिफोरखौ लानानै मावदों लाइटआवनो होन केमेरामेनावनो होन गतिके खोब मोजां क्वालिटिनि सिनेमा दिहुनगासिनो दं बिथाङा बे सायखं सिनेमाया मोजां जादों आरो लोगोसेनो नबजित नार्जारीखौ लाबोनानै बिथाङा बेबायदि गथ'फोरखौ थुलुंगा होफैबाय बेबायदि माने गार्जेनफोरखौ थुलुंगा होफैबाय बिनि थाखायबो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो जोंनि बिसानि जानानै आंखौ बिथाङा खावलायदोंमोन बिसानि आफादगिरि हिसाबै गतिके आं बिसानि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो जे गावनि सिनेमाखौ गावनि सावथुनखौ देखायनायजों लोगोसे नबजित बायदि जोंनि बर'नि दौलत हाथरखि थरसे बिथांखौ लाबोनानै दिनै रायजो राजानि गेजेरावबो जे बे मोनसे एखे खरसावनो देखायनो हादों बेफोर पलिसिया बिराद खोब मोजां जादों आरो बाख्नायथाव आरो मानोना नबजितनोबो जों बे स्टेजखौ होनांगोन जोंनो आरो बै रायजोफोरनोबो जोंनो बे स्टेजखौ होनांगोन जे नबजित बायदि स्टारखौ बिसिनि खाथियाव लाबोना होफैनाय बे मोनसे पलिसिया खोब मोजां जादों आरो बेखायनो आं खोब मोजां मोनो 100% बिराद मोजां जादों आरो बेबायदि लोब लोब 12 माइल ओनसोलाव जे बेबायदि 100 थाखानि टिकेट दाननानै लैहोर फैनानै उनथिंनि माने तिरपालखौ खेंनानै फावसायनो गोनां जादों गतिके खोब मोजां मोनदों बे 12 माइल रायजोफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो जों तिरपाल खोंनानै बेबायदिनो आवगायगासिनो दं मालाय हारसा हिन्दीफ्राथ' एसि रुमाव जनानै नायो जों खोब दुखुनांथाव सरकारा जोंहा बिटिआरआवनो जा बिटिसियावनो जा जायखि सरकार फैया जोंनि हारिमुनि खुनु सिनेमा हल मोनसेबो जाफेराखै बेबो फैयो बेबो जागोन होनो बेबो फैयो जागोन होनो नाथाय दिनैसिम माने मोगथां महराव जों महर नुनो मोनाखै गतिके जायखि सरकारानो फैया जोंखौ बेबायदि जाया खिन्थु रायजोफ्रा जोंनि तिरपाल खानायावबो जे फैनानै जोंखौ थुलुंगा होफैदों बे थुलुंगाया दङ आरो बेबायदिनो जोङो दिनै रनिता स्वर्गियारी मासुम नार्जारी दिनै नबजित नार्जारी जोङो बिसोरखौ बर'नि दौलत हिसाबै जों मोननो हादों आरो निस्सय जोंनि बिटिआरानो जा बिटिसियानो जा बे सरकाराबो जुदि बे सिनेमा बानायग्राफोरनो मोनसे स्टेजखौ प्लेटफर्मखौ जुदि जोंनो सिनेमा हलखौ बोसोराव गंसे खालामना होलांब्लाबो जथेस्थ' सिनेमा लाइननि मानसिया सोलिनो हानायनि लामा फैगोन आरो आंथ' गिबियावनो सायखं फिल्मनि जाय बिथांमोना दिहुनगिरि प्रडिउसार बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरगोन थ' गलाघाटनिफ्राय जों फैना जोबोद मोजां नांदों भालुकफुं जिथु 12 माइल बे 12 माइल ओनसोलाव नायबाय आं रायजो राजानि बिराद सापर्ट दङ आरो बिदि सापर्टखौ जोंनि बर' सावथुननि मुलुगाव बर' सावथुना जौगानायाव बिदि सापर्टखौ नांगौ बे जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्षण आं नायदों जे दिनै जोंना बर' सावथुनखौ फोथांनोबा रायजो राजानो सापर्ट नांगोन थ' बेहाय जथेस्थ' मोजां सापर्ट नुदों आङो आरो जोंनि बे बड' सिने आर्टिस्ट ससाइटि जिल्लानिफ्राय दादों दा थ' बिथांमोना जोबोद मोनफ्रोमबो जिल्लायाव एस'सियेसन दानानै बेदि सावथुन दिहुननायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावदों दा बे मोनसे जोंनि बर'नि थाखाय कालसार बा हारिमुखौ जौगानाय मोनसे मोजां खामानि होननानै आं सानो बे सायखंखौ नायनो आङो जोबोद गोसो नाथाय जोङो थांफिननांगोन दिनै जोङो माने नबजितनि एग्जाम दङ
बेनिखाय जों माने नायनो हानाय नङा खिन्थु आसा थाबाय नायगोन जों गलाघाटआवबो लांनो थाखाय जों नाजागोन जोंनि गलाघाटनि रायजो राजायाबो सायखंखौ नायनो थाखाय जोबोद आसा खालामना दङ बेनो बेखौनो खावलायगोन गावबा गाव जिथु थांखिखौ लानानै आवगायनांगोन आरो न'खरनि जाय माखासे गारजेन बिथांमोना गावनि खुदियाखौ एसे जोथोन लाबानो आं सानो नबजित बायदि आरो जोंनि हाजारजन नबजित ओंखारगोन सनितपुर जिल्लानि सासे जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर' बिथांनि नाजाथाबनायजों सायखं जि बड' फिल्म बियो आबुं महर मोनबाय बेखौनो दिनै बिथाङा थांनाय सेप्तेम्बर दाननि 4 अक्ट'आव बेखेवनायजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायाव देखायबाय थादों दिनै गावनि न'खर जिल्लानि नैबे भालेफुं ओनसोलाव गावनि जि फिल्म बेखौ दिनै दिन्थिफुंदों बेवहाय बिथाङा गासै माहारियारि आफाद आरो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों दा खावलायनाय बायदियै दिनै लोब लोब रायजोफ्रा दिनै फैनानै बेवहाय नायफैदों आं आसा खालामदों जेरै गावनि न'खर जिल्लायाव जिबायदि अनसायजादों गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदिनो रायजो राजाफ्रा बिथांनि फिल्मखौ अनसायगोन आं आसा खालामदों गोसोखौ बेखौनो गोजोननाय मोनदों खारन बेवहाय जोंनि बर'नि जि गागि एक्टर एक्ट्रिस जेरै अम प्रकाश आरो हेलेना बिथांमोननि एक्टिंआ मालाबाबो गाज्रि जाया थारैनो बे फिल्मखौ जोबोद मोजां मोनगोन होननानै रायजोआव फोथायनाय दङ आरो थारैनो मोजां होननानै आंबो आन्दाज खालामदों थारैनो बे फिल्मनि थाखायनो बयबो गोसो गुदुं जानानै दा नायनो नेगासिनो दङ एक्साइटेडआथ' जागासिनो दङ दा नेगासिनो दङ दा जोबोद हर जालांबाय हरब्लाबो नेनानै दङ थारैनो बयबो नायनानै गोजोननाय मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738